हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि एफजि सिमां इउटुब चेनेलाव बरायबाय दा जों थांनो नागिरदों आङो माने जोङो आरो लोगो आं आरो बे बेटालियननि सानै ओमफ्राय आं जों थांनो नागिरदों माने लोगोनियाव दाख्लै साननैसो सिगां माने बे जुबिन थैनायनि सानसे उनाव जोंनि लोगोआ माने मैदेरजों गाजादों दा बिथांनि न'आव जों थांनो नागिरदों दा आं दा गाननो जों फैबाय ओमफ्राय नाव दं आरो जों नाव ससे थांनांगौ ओमफ्राय लोगोफोरा दा फैगोन ज'नो बिनि उनाव दा दिन्थिलांबाय थासिगोन नावनिफ्राय ओंखारबोबाय आरो नावनिफ्राय ओंखारबोनानै नैखिनियाव जादोंमोन आंनि लोगोआ बैखिनियाव माइ बागान दङ बागानावनो माने मैदेर होसोनायाव नै आखाइया बायदो बेनिफ्राय खामि हारा मोनब्रै बायदो आरो बेखौनो जों नायनो थांनि फिसानो नेसनेल पार्कआ गोलैयो नालाय एरियाया ओमफ्राय फिसा माइ जानो फैदो गामियाव बेखौ होसोनायावनो माने मैदेरा अकसमातनो गाना होयो आरो ओमफ्राय थांनाय नोंथांमोननो खिथिगोन ओमफ्राय जों दा 8 जन 9 जनसो थांगोन आरो मोनसे इक' भेन लादो ज'यैनो थांनानै मोनसे खबरखौ लाना फैनो एसे मोजां जाबायनो होमबाबो नैखिनियाव मैदेरा है क्रिथिं बोस्रालांदो लोगोआ इयावनो जादो आरो बेनो आरो हेल' गाइस खुलुमबाय भिडिअ नुनाय सानै सेंग्रायानो माने जोंजों एखे लोगोआव थायोमोन आरो बिसोर सानै आं लोगोसे बे मैदेराव गाजानाया बेनिफ्राय बे जाथाया जादोंमोन जुबिन थैनायनि सानसे सिगांसो रे दहाय उनाव होनफ्लांदोंमोन आङो सानसे सिगां जादों बेनिफ्राय आं न'आव दंफैयोमोन बे समाव ओमफ्राय बे सासे सेंग्रा दंमोन बे गुफुर नुनाया बेल' दंमोन आरो जों सानैजों न'आव दा जों मोनफैबाय नुमुलिगुराव आरो रिफाइनारि दङ जाय बयबो मिथिखायो नुमुलिगुराव मोनसे रिफाइनारि दङ बेवहायनो बहुत मानसिफ्रा खामानि मावो जों हायो बुखाखानि एसे खाथियाव बुखाखानि नोंसोरनो मिथिखायो जों मासे जाय हाय ओमफ्राय बेयाव ओंखारनानै माने जाय माने मोनसे गाजारि बेनो फिथाइ सामथाइ लाना थाङो एसे ओमफ्राय जों बयबो दं बेयावनो हाथाय खालामनानै थांसै आरो दा नुमुलिगुराव जों माखासे फिथाइ सामथाइफोर लाबाय आरो जा बेमारि बिथांनि थाखाय फिथाइ सामथाइ माखासे लाबाय जाहाथे बिनि देहाया एसे आरोबाव मोजाङाव फैसिनो बेनिखायनो লিখা আছে কি ওপৰত মানুহে ভেলু ভেলু কয় ভেলু নহয় এইটো ভেলকৰ হয় ভেলকৰ ভেলুটো হ'ল ডাঙৰ এইটো হ'ল টিৱা নৰ্ডিফলিয়া এইটো ভেলকৰ আৰু এটা আছে ভেলুটো হ'ল ডাঙৰ पेट्रोमेलास नर्डिफलिया कय एटु भेलुटु जोंनि सासे लोगोआ जोंखौ बुजायदो आरो बिथाङा माने साइन्टिफिक नेमफोरखौ मिथिगौ आरो दंफांफोरखौ बेखायनो बिथाङा नार्सारियाव खामानि मावबाय नालाय बुहुत दंफांनि साइन्टिफिक नामफोरखौ मिथिगौ आरो थ' बिथांनि बुजायनायखौ जों खोनासङै दसे समनि उनाव जोंनि लोगोनि न'खौ मोनफैबाय आरो सावगारियाव खिथिनायानो जाबाय जोंनि लोगोमोन बिथांखौ मैदेरा गादोंमोन थ' बिथांमोना मिसिं हारिनि आरो बिथाङा बेखायनो न'आ उननिया बैसांनि आरो मिसिंफोरनिया ब्रह्मपुत्र दैमा दैजों हायो नालाय ओमफ्राय आं लोगोनि सेराव बुंबाय थादोंमोन बे आपं होननायखौ आंनो खिथिलाय आपङा जाबाय बिथांमोननि ट्रेडिसनेल जौ आरो जायखौ जों जौ बुङो बिथांमोननि मुङाव आपं होननानै बुङो बे आपंखौ माबादि बानायो मायाव बानायो बेखौ आं नायगोन होननानै बुंबाय थादोंमोन लोगोनो बे लोगो आंनो खिथिना होयो आरो ओमफ्राय लोगोफोरा मा आपं होननानै एसे साखिना नायनो होननानै नायनायसै आरो दसे समनि उनाव मैया आङो फैनायाव भिडिअ बानायनाय जायासै ओमफ्राय दा आङो मैया जुथा मोनसे लाफादोंमोन आरो नोंथांमोनाथ' गोबाङानो एसियाननि बाहायो बेनिफ्राय केम्पासनि बाहायो ओमफ्राय एब्रसनि बांसिन बाहायो दानिया बेनिफ्राय नैखौ खनसे बाहायना नाय बिराद बेस्ट आरो आन्डार 15,000नि ओमफ्राय बेखौ आं नोंथांमोना खिथिनि बेवहाय धनिया प्रमट खालामदों नै डायलग्सखौ नाय आङो बेनि लिंकखौ टेगाव होनो हागोन दे नोंथांमोना बेखौ खनसे इउज खालामना नाय आन्डार 15,000 सबसे बेस्ट आरो बेयो जाबाय एसियाननि हाइपारकिउसन 01 सायाव नाय सिङाव नाय नोंथांमोना जुदि सोरबा केम्पास बाहायो ओमफ्राय एब्रसनि बाहायो नैखौ खनसे बाहायनानै नाय बिराद मोजांथार आरो आं सिगाङावबो बायखांबाय आरो खनसे लाबोबावदों थ' नोंथांमोना बेखौ बाहायनो हागोन आरो